खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गसाइगावआव सराइबिल मण्डल बिजेपिनि नेहाथारि सन्जीब दत्तआ जाब्रबथायजों गोब्राब जोखोम। बे जाब्रबथाया गसाइगाव सरद सहरनि टिपि र'डआव जादोंमोन। थांनाय रबिबारखालि मोनानि 10 रिंगासो समाव गावनि स्कुटिजों थांबाय थानाय समावनो मोसौजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। जायगानि थागिबि रायजो राजाफोरा बिथांखौ आर.एन.बी देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय थासारिया गोब्राब जानायलाय मोजां फाहामथायनि थाखाय बेंगलनि कचबिहारसिम लांनाय जायो। दासिमाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा आइसिइउआव गोब्राब थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा DY 365निबो बारग' खौरांगिरिमोन। नैथि खौराङाव दङ बिजनीआव पाकिस्ताननि मददगिरि हमदों। ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ हेफाजाब होनाय पस्ट शेयार खालामनानै बिजनी 1 नं मज्राबारिनि 35 बोसोर बैसोनि फरिदुल इस्लाम मुंनि सुबुङा हमजाबाय। थामथि खौराङाव दङ PNRD फान्डनिफ्राय 11 लाख रांजों लुफुंजानाय कमिउनिटि टयलेटखौ EM रन्जित बसुमतारिया बेखेवबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवारनि आस्राबारि BCDCनि सिंनि आस्राबारि गोथैबारि बाथौ थानसालियाव PNRD फान्डनिफ्राय 11 लाख रांजों लुफुंजानाय कमिउनिटि टयलेटखौ बेखेवनानै होदों EM रन्जित बसुमतारिया। ओरैहाय EM रन्जित बसुमतारिनि बेबादि कमिउनिटि टयलेट लुफुंनानै होनायनि थाखायनो गोजोननाय फोरमायदों आस्राबारि गोथैबारि बाथौ थानसालिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा। ब्रैथि खौराङाव दङ 3,000 रांजों लोगोसे गोनां ID कार्ड गोमादों। क'क्राझार जिल्ला पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय 1 नं सुलजरा गामिनि थागिबि फिला बसुमतारिनि रांनि बेग गोमादों। थांनाय मैया फुंनि 9 रिंगासो समाव क'क्राझार सहराव गावनि उन्दै फिसाज्लाखौ डक्टरनाव लांनानै फैबाय थानाय समावनो हल्थु गावनि साहा फारसे थानाय खेंखाय बाजारनिफ्राय साहा बिसमुरि जानानै आलांगि बाजार फैबाय थानाय लामानि गेजेराव फिला बसुमतारिनि रांनि बेगआ गबोयो। गोमानाय बेगआव 3,000 रांजों लोगोसे फारियै पान कार्ड, आधार कार्ड, भटार ID कार्ड, पस्ट एकाउन्ट पासबुक, लेबार कार्ड आरो इश्राम कार्ड बायदि ID कार्डफोरा दंफायोमोन। बेनिखायनो गोमानाय रांनि बेगखौ सोरबाफोर मोनदोंब्ला रांखौ हरफिनाब्लाबो ID कार्डफोरखौ हरफिननो थाखाय 7896175087 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सुबुङा। बाथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि बागानपारायाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि। बाक्सा जिल्लानि 25 नं BTC बियाबाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारिया BTC हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि नुजाथिनायाव बागानपारायाव हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव ओनसोलनि समाज सिबियारि रायजोफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन दोलोनि सा 250निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जानायखौ बरायदों। बुंथिगिरि खाथिराम बर'आ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों BTR हालामाव सानफ्रोमबो लोब लोब सुबुंफोरखौ UPPL दोलोआव जयनिं जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गाहायै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जानि सोद्रोमाफोर बर' अना-बर' सोमजिहोग्रा नब कुमार सरनियानि GSP हान्जाखौ गारनानै गोबां सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जागासिनो दं। BTR गोरोबथानि उनाव CEM प्रमद बर'आ जौगाथायनि फारसे गोख्रों खामानि मावनाय आरो गोजोन थासारि सोमजिहोनायखौ बरायनायजों लोगोसेनो थुलुंगाखां होनो फारि फारि जयनिं जागासिनो दं। थिग बेबादिनो BTC हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बियाबाव 25 नं बागानपारा BTC बियाबाव सा 250निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैयो। बुंथिगिरि खाथिराम बर'आ जयनिं जानायखौ बरायनायजों लोगोसे बागानपारा बियाबनि गेजेराव जेंनाफोरा आलादा आलादा दं होनना बुङो। बेफोर जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय UPPL सरकार फैनायनिफ्रायनो गोबां खामानिफोरखौ मावगासिनो दं। बाक्सा जिल्लानि बागानपारा ब्लक कमिटि UPPL हान्जानि बानजायनायाव खुंजानाय बे जयनिं हाबाफारियाव मिरु UPPL हान्जानि मावफुं सोद्रोमा अन्जन सरकार, मावफुं सोद्रोमा सादन बैस', बागानपारा ब्लक कमिटि UPPL आफादनि अपर्ब कुमार दास, गाहाय नेहाथारि मिथुन गयारिजों लोगोसे गोबां मावथिफोरा बाहागो लादोंमोन। द'थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला एबसुआ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव क'क्राझार जिल्लानि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो मोननानै 10थि मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावराय न'ब्लाङाव खुंजानाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। लोगोसेनो फुंखा सुबुं महरै बाहागो लायो चिरांनि बर' बाजार डेभेलपमेन्ट ब्लकनि अफिसार ACS सरन नार्जारिया आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी,
आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। स्निथि खौराङाव दङ गसाइगावनि गादिटला गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 100निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जुमदुवार बियाबाव जायखिजाया बिजाथियानो जाया मानो देरहासार जाहोथारनांगौनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो दिनैबो जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गादिटला गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ, कंग्रेस आरो जिएसपि दोलोनि गासै सा 100निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, जुमदुवार बियाबनिनो एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, मिरु इउपिपिएल दोलोनि सिडब्लिउसि सोद्रोमा दजेन राभा, जुमदुवार बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निरद नार्जारि, लोगो टिसिएलसिसि मासिगिरि निलद बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो। 8थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर हालामनि गुरमु बदखोला गामियाव गोदानै 1,83 लाख रांनि बाथौ थानसालि लुफुंनाया दायो 100% जाफुंसारबाय। मख'नो गोनांदि बे बाथौ थानसालिया गरेस्वर हालामनिनो बयनिख्रुइबो समायनासिन बाथौ थानसालि जानो थांगासिनो दं। बे समायना रमायना बाथौ थानसालिखौ आसाम सरकारनि 2021 मायथाइनि WPD बिफाननि रां बावजाजों 1,83 लाख रांजों बे बाथौ थानसालिखौ लुफुंनाय जादों होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो गासै बे बाथौ थानसालियाव बायदिसिना बिथिङाव 2 कौटिनिबो बारा खामानि मावनाय जादों होननानै फोरमायदों। बे खामानिखौ गुरमु गामिनि गोख्रों समाज सिबियारि चक्रधर बर' बिथांनि नाजानायाव समायना रमायना बाथौ थानसालिखौ गुरमु बदखोला गामियाव मोननो हानायखौ बरायदों। बेजों लोगोसेनो बे बाथौ थानसालिखौ फैगौ दानावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखाइजों बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। 9थि खौराङाव दङ हाबा जाखानाय सनजिता बसुमतारिया खारखुमानानै दं। फुकन बसुमतारिनि बिसि सनजिता बसुमतारिया 7 साननिफ्रायनो खारखुमानानै दङ। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9707654995 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों फिसाय फुकन बर'आ।